उनथिं नायदो नै बिमा ओमफ्राय नै बिथिं बिनानाव दङ नै मा नाममोन बिनानावनिया इस्तेर बर' बरिया दा नुलांबाय थागोन आरो ने लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ दिनै आङो दंफैयो चिरां जिल्लायाव दंफैयो दे लोगोफोर बेयाव मानि थाखाय फैदों आं बेखौ दा बुंथ'ला उनाव नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन चिरां जिल्लानि मा होनना बुङो एकदम गिदिर जायगायाव थांगोन आरो ना लोगोफोर दा ओमफ्राय फैयै फैयै जोङो सफैबाय सापागुरि नैबे हिमालय हटेलाव माने जोङो बेयाव ब्रेकफास्ट खालामबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय जोङो मा खामानियाव थांनाय जागोन बेखौ दा नोंथांमोननो डिटेल्सै खिन्थालांबाय थासिगोन नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो आरो ना लोगोफोर आरो दायो आङो टिमखौ दिन्थिलांनोसै नोंथांमोन माने जोङो फुङावनो ओंखारबोनाय ना बेसोराफोर ओंखाम उखैबाय जेबो जाबोआखैनो खैथा जाखो टाइमा 9टा 9:30 जालायबाय नै थारदो जा नै मोजाङै जा जिमा नै बिथांमोनानो दे जों गासै गारि गंथाम फैदों हा नांबावबा बिना जा दा लाजिनाङा बिदा देसा टिमा नै बिथांमोनाबो दे बिथांमोनाबो टिमा जोङो मा होनना बुङो चिरां जिल्लानि नैबे सापागुरियाव दङ बर्थमान जों जायगाखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन जोंल' फैफाबाय थादो आरो ना लोगोफोर मा खामानियाव थांगोन मा खालामगोन सोरनियाव थांगोन डिटेल्स दायो मिथिजोबसिगोन आरो दे लोगोफोर नायलांबाय था अखा हादोंलै लोगोफोर चिराङाव नै बिराद अखा दायो जों लामायाव दङ आरोना जोङो ब्रेकफास्ट खालामखांबाय बिनि उनाव ओंखारबोबाय आरोना दा लामायाव दङ ओमफ्राय आरो सहैयाखै दासिमबो जायगायाव माब्ला सहैगोन बुंथ'नो हाया टाइमखौबो गोजान मानि दंबावो होनना मिथिदों नायलांबाय था आरोना लोगोफोर चिरांनि नुथायखौ माबायदि गामि ओनसोलखौ एसे दिन्थिनो नाजागोन टिमा जोंहा नै बिथिं उनथिं नायदो नै टिमा ओमफ्राय नै बिथिं बिनानाव दङ नै मा नाममोन बिनानावनिया इस्तेर बर' बरिया दा नुलांबाय थागोन आरो ने जों मा खामानियाव फैदों दे नायलांबाय था लोगोफोर दायो जोङो सामथाइबारिनिफ्राय साहा गेलेफु रडआव हाबबाय लोगोफोरनि चिरां जिल्लानि नुथाय बेयो लामा गामिफोरा माइफोरा ओरैबायदि मोजां माइफोरा ओरैबायदि मोजां जादों लोगोफोर नायनो जायो बिथिंबो माइफोरा फैयै फैयै रुनिकाटा टाउन सफैबाय जोङो नै लोगोफोर नायदो जोङो ओंखारनाय जाला गारि सानिफ्रायनो एसे भिडिअ खालामलांनोसै लोगोफोर नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आरोना एसे नायलांदो रुनिकाटा टाउनखौ चिरां जिल्लानि रुनिकाटा बेनिफ्राय जोङो बिनिफ्राय सिगाङाथ' सिदा थांसिगोन गेलेफुआ नाथाय जोङो लेफ्ट साइडजों हाबनाय जासिगोन आरो मोनसे बर' गामियाव हाबहैगोन आरो ना लोगोफोर मा खामानियाव फैदों बेखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन दान्दिसे उनावनो नायलांबाय था नाय लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामनाङा अब्लासो बुजिगोन नोंथांमोना जोङो मा खामानियाव फैदों ना दे नायलांबाय था लोगोफोर फाइनालि जोंनि डेस्टिनेसनाव सफैबाय लोगोफोर बेनिफ्राय दायो जोङो गारिखौ बेयाव पार्किं खालामबाय बेनिफ्राय खिन्थु आरो जों जि जायगायाव फैदों बे एसे ससे थाबायनांगोन आरो ना लोगोफोर दे नायलांबाय था लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन नै टिमा नायदो नै बेनिफ्राय आरो नै बिदि बस्था लाबोदों दे जोङो बेनिफ्राय आरो माखासे मना दङ सिगाङाव नायदो आरो नोंथांमोना एसे हमनो हाखाबाय जानांगौ भिडिअआव नुनानै आं बुङाब्ला दे लोगोफोर नायलांबाय था बहा थांगोनथाय बिथांमोना हिनजाव गोदान नायनो थांनि नोंगौ हिनजाव गोदान नायनो फैदोंनो बिथांमोना उदालगुरिनिनो दै बिथांमोना उदालगुरिनि सिनायना लानो फाइनालि दायो जोङो सफैबाय आरो ना लोगोफोरनि जिमा खैनानि न'आव मोनफैलायबाय दे हेल' नै दासो मोनफैबाय नै
दे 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 सार फाइनालि दायो जोङो डेस्टिनेसनाव सफैबाय जोंनि फैनाय थांखियाव बेनिफ्राय दा बिथांमोना जोंखौ बरायबाय आरोना बिथांमोना जोंखौ बरायबाय आलासि हिसाबै आरो दायो जोङो जिरायबाय आरो गामिनि गोबां मानसिफ्रानो बेयाव जमा जाना दंखायो आरोना लोगोफोर दा मा हाबाफारि जायो आङो बेखौ नोंथांमोननो एसे गुवारै दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर नायलांबाय था रांखौ रायलायलायनायनि सिगां जोंनि इसोर आफाखौ हामबायनि बेखौ बानायनो इसोरा नोंथांमोनखौबो गाहामै दैदेनबोनायनि थाखाय जोङो बे समाव बयजों लोगोसे गसंनानैनो जों रोजाबनि जोंनि रोजाबग्रा बिजाबनिफ्राय 117 अन्नानै आंजों फंबायबो आंनि थाफान गेमानानै नोंखौ होफिनो आरो हमनो बोलोखौ होफोरखौ आंखौ अनखा आमेन जोंहा दायो बेयाव बराय हाबाफारि जादों आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना माने जोंहा बेयाव फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय खैना नायनो फैनाय दै लोगोसे आरो रिं मेरिज बेयावनो ओमफ्राय दा फेमिलि सिनायखि आरोना नायलांबाय था बरायनाय गोबांथार जोंहा बे गोबां उसुबिदानि थाखाय गोबां बिबान गोनांफ्रा सफैनो हायाखै माखासे उसुबिदानि जाहोनाव आरो जोंहा जोंनि मण्डलिनिनो सानडे स्कुल टिचार सिनियर सानडे स्कुल टिचार बिथां बिसन बसुमतारी जोंहा आरो 3 नाम्बाराव दङ मण्डलिनि सानडे स्कुल सुपारिनटेन्डेन्ट रिनु दैमारि आरो ब्रैथियाव होनो इच्ছা खालामदों आङो दा मण्डलिनि नेहाथारि बिथां जाया दिनैनि बे मोजां खामानिनि थाखाय फैनाय सफैनो हानाय बिथाङानो देरहासार बर' बिथाङा मण्डलिनि सेक्रेटारि जोङो 3 नाम्बाराव बेदि हिसाब लाइस्रि बर' दानो बे समाव सिनायथि होनो लादों जायहा दिनैनि बे मोजां खामानियाव फैनाय बिनि खामानियाव फैनाय गार्जेन हिसाबै बिमा रुक्मिनि बर'
दायो बे समाव आं सिनायथि होनो लादों बिमानि जोङो जोंनि फारसेथिंनिखौ जोङो एसे मा निथि नियम दङ जोंनाथ' बिदि सिम्पोल जों मिथिला सिम्पोल सिंगायनिखौसो जों खालामसिगोन आरो बे समावहाय आरोबाव आङो नैथियावहाय सिनायथि होनो सानदों हनै बिथाङा बे खैनानिनो बिमा हिन्जावसानि बिमा होनब्रा खैना होनब्ला बिसोरो सिनायला गरम लागिया खैना होनोब्ला साबसिन फैसै हिन्जावखौ बारा बुजिया आरो थामथियावहाय बिथाङा जाहैबाय बिमाय आरो बिथाङा जाहैबाय मिस्टार रितुस बसुमतारी मुसाहारि बियो जोंनि बुधबार एनएलसिनि एभेन्जेलिस्ट बिथाङा अपोजिटआव गसंनानै थानाय जे देरहासार बर' बिथांखौहाय नोंथाङा गावनि गोसोजों मोजां मोनदों ना सोरबा थुलुंगा होनायजों मोजां मोनदों थेंक इउ आरो आङो देरहासार बर' बिथांखौबो आङो सोंनो गोसो जादों जे नोंथांनि बे फ्रन्टआव गसंनाय एमिलिन बसुमतारी बिथांखौहाय जे नोंथांनि बे जुलि जागोनावहाय नोंथांखौ सोरबा मोनसे प्रलबन होनायजों नङाब्ला माबा गावनि गोसोजों बिथांखौ गावनि असे बि हिसाबै जागोन होननानैहाय गनायनो सानदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ नोंथांमोननि बे जबानावहाय इसोराबो रंजानाय थाबाय आरो जों बयबो न'खरनिफ्राबो समाज मण्डलियाबो गासैबो रंजानाय थाबाय आरो बे समावहाय जेरैबायदि जोंखौ फोरोंदों बेबायदिनो गासैखौबो जों नोंनि मान आरो महिमान थाखाय जों मावबाय आफा नोंहा बाहाय रंजानाय जाबाय बेनिखायनो बायनो प्रभु आफा इसोर दानो जोङो देरहासार बर' आरो एमिलिन बसुमतारी बिथांमोननि जुलिनि थाखाय जों थिग खालामनाय जाबाय बेनिखायनो बिसोरनि मोनसे अनलायनाय नेरसोनखौ गालांगोनखाय प्रभु आफा इसोर बेयो नोंनि मान आरो महिमानि थाखाय जाथोंसै आरो प्रभु बिसोरनि अनलायनाया नोङो जेसे गोबाव बिसोरखौ जोरनो होगोन संसाराव प्रभु बेबायदिनो नों दानागार आं दानागार बिसोरनि अनलायनाया थायो प्रभु बिसोरहा जुलि जानो थांगासिनो दङ बेनिखायनो आफा इसोर नोङो बे समसिम गोथारै लाखिनो नों गावनो हेफाजाब मानोना प्रभु जुलि जानाया संसार दानाया न'खर दानाया गोरलै बाथ्रा नङा जों जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै नोंनि बोसोनखौ जोंनि गोसोआव लाखिनानै बेबायदि बिसोरो न'खर दालांनो हायो नों बेबायदि हेफाजाब खालाम जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोनना बेयाव सफैनो हादों जानो हागौ जोंनियाव बेबायदि बयखियाल मानसि बांद्राय बैसोनि मानसि गैया
दा बेयाव सफैनाय बादिनो बे एखे बैसोनिनो मानसिजों रावबो बिनिसाय सिनियरसिन आरो बिनिसाय देरसिन गैया दा जोंनो मण्डलियाव जि जायो जों बेखिनिजोंनो जोङो मावनो गोनां जायो दा ओंखायनो आं सिगायनो बुंनो सानबाय गुदु गादा बायदि बायदि उल्था फाल्था पइन्ट लाबोआलासिनो दा बेयाव फैनायनि ओंथिखौ नोंथांमोन साफ्रोमबो मिथिखागौ जानांगौ नोंथांमोननोथ' खिन्थायाखैमोन जोङो मानो फैदोंमोन चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिकाटा बर'पुराव नै बिथांखौ नुदोंना देरहासार बर' बिथांनिनो थारमाने खैना बा मा होनना बुङो बेखौ हिन्जाव नायनो थाखाय फैनाय जादोंमोन आरोना लोगोफोर बेजों लोगोसे नायबायबो खनसेनो बेनिफ्राय आरो रिं मिरिसबो खालामखाबाय आरोना ओमफ्राय आरो दिनैनो बेनिफ्राय आरो मा होनना बुङो हाबानिबो डेट फिक्स खालामखानाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नुलांखाबाय सिगांनि भिडिअआव होमबाबो जोबनायथिं आङो नोंथांमोननो फोरमायबाय आरोना लोगोफोर दे आरो दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामला लोगोफोर आं बेसेबांखिनियावनो दोननोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबावगारना बाय बाय टाटा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन